Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय दिनैहाय जोङो हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जोबोर लाखाबाय आं थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां फाइनालि दायो जों मोनफैबाय हिरिम्बायाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय आरो जोबजासिम दायो जोङो खाला बाथिफोरखौ खुलुमनायनि सिगाङावनो रेडि खालामना लाग्रोखानोसै दायो जोङो खुलुमखांबाय ओमफ्राय जों दायो बाहेरायाव दसे गिदिंहैनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय नै लोगोफोर आं बाहेरायाव ओंखारबोबाय नोंथांमोना नायनो हागोन खोलोमजोब्बाय
नै इथिं गलाप बिबारा जा बरिया बारनानै दङ। दायो जों न'आव थांसै जोङो गोलोमबोबाय। दायो जों न'आव थांगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बाय।